खन्थाइनि मुं गावस्रानायनि लामायाव। खन्थाइखौ लिरदों दानसोरां इस्लारि, गामि सेरफांगुरि, जिल्ला चिरां। फै जों बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांनि। आय' हाबाब, दिनैनि बे बुब्लियाव जौथाइ बोसोरनिफ्राय अरन दान्दालि सिफायबोना रायजो जाबोनाय बर' हारिया गावस्राफिननायनि लामायाव आगान। गोहो बोलोआव जेना राव हारिमु आसार खान्थिजों आबुं बर' हारि, बे गेरेमसा बर' हारिया गोबां गियान समजों लोगोसे बुथुमना लाबोबाय। सोदोमस्रि दाना लानो रोंजेननाय, समाज दाजेननाय, हारिनि फारसे नोजोर होनो रोंजेननाय समनिफ्रायनो खौसेथिनि आंखाल बर' हारिनि गेजेराव। बे गोलाव समाव बर'फोरा गावनि गोहो बोलोजों गावनि बेसेन गोसा जिउखौ बोलि बाउसोमना सुथुरफोरजों जुजिबोबाय, नांबोबाय। आखायाव हाथियार लानाबो जुजिबोबाय, जिउ बाउसोमबाय। हारिखौ सिनायथि होनो बुहुम बिखानि फैलाव मिथिंगा बिखायाव रोजा रोजा बर'नि बिरफोरा गाव गावनि जिउखौ बोलि बाउनायजों बिबार बायदि समायसार होनो हाबाय। नाथाय बे गेवलांनाय बिबारा थानसालियाव बाउजायै गोजा बिबारसो जानोसै माथो। जायखौ सोलोंना एसेबां खौसेथि जानो हाबाय, बेनिफ्राय सोदोमस्रि गैयै समनि जेसा फेरसा आलाय आथानि थाबोनाय बायदि दिनैनि बे बुब्लियाव बर' हारिया खौसेथिनिफ्राय गावस्राफिननायनि लामाखौसो नोजोर होबाय नामा आय' बर' हारि। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।